खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि खौरां। साननैसो सिगाङाव आमेरिका हादोरनि हादोरगिरिया इरानजों दावहा दोनथ'नायनि गोरोबथा खालामनायनि खोथा फोसावदोंमोन। आमेरिकाया इराननि गेजेराव दावहाखौ सप्तानै दोनथ'नायनि बाथ्रा फोसावनानै होदोंमोन। नाथाय बिनि उल्थायै इजराइलनि गाग्लोबनायफोरा बे दावहा दोनथ'नायनि गोरोबथाखौ सिफायनायनि इसारा होदों। व्हाइट हाउसआव गोजोन सावरायनायखौ मोजां लामायाव लाखिनो थाखाय हर्मुज अफ स्ट्रेटखौ फिन खुलिफिननो दाबि खालामदोंमोन। नाथाय इराना इजराइलनि गाग्लोबनायनि जाहोनाव बे हर्मुज अफ स्ट्रेटखौ बन्द खालामनो गोनां जाफिनदों। इजराइला लेबानननि हिजबुल्लाह उदखारि हान्जानि सायाव गाग्लोबनायखौ खालामफिनदों आरो जेबो सांग्रांथि गैयाजासे बेरुतनि गोबां फालांगियारि आरो थाग्रा जायगाफोरखौ गाग्लोबदोंमोन, जायनि थाखाय बे स्ट्रेटखौ फिन बन्द खालामबाय, जेराव सा 189 सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बे गाग्लोबनाया गोरोबथाखौ सिफायनायनि इसारा होदों। इराननि पार्लियामेन्टनि बुंथिगिरिया बुङो दि आमेरिकाजों दावहानि अरायनि थाखाय फोजोबनो थाखाय सावरायनो थांखि लानाय सावरायनाया गनायजाथाव नङा, मानोना वाशिंटनआ दावहाखौ फोजोबनो थाखाय तेहराननि मोन 10 शर्तफोरनि गेजेराव मोनथामखौ सिफायदों। मोनसे ससियेल मिडिया पस्टआव मोहम्मद बागेर गलिबफआ बे बाथ्राखौ फोरमायदों। पर्नोग्राफिनि अजद गोनां बाथ्रा फोसावनाय आरो गोबां सावगारि गोसारनाय जेफ्री एपस्टेइननि गाज्रि आखुनि डकुमेन्टफोर आरो एपस्टेइन फाइलनि सायाव गोबां फिनजाथाय जानायनि गेजेरावनो आमेरिकानि हादोरनि गिबि आइजो मेलानिया ट्राम्पआ मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। बियो दाबि खालामो दि आरो बुङो, आं जेफ्री एपस्टेइनजों जेबो सोमोन्दो गैया आरो जायखिजाया सोमोन्दोनि खौराङा नंखाय। बियो माब्लाबाबो एपस्टेइन एबा बेनि लोगोफोरजों जेबो सोमोन्दो गैयामोन। दिनै आंखौ बदनाम खालामनो थाखाय जेफ्री एपस्टेइनजों सोमोन्दो थानाय नंखाय खौरांफोरखौ फोसावनो गोनां जादों। जाय सुबुंफोरा आंनि सोमोन्दै नंखाय बाथ्रा बुङो बिसोरहा जेबो नेमखान्थि गैया। आं माब्लाबाबो एपस्टेइनजों लोगो नङामोन होनना फोरमायो। धुरन्धर सावथुननि उनाव मुलुगावनो सिनायजानाय बलिउडनि फावखुंग्रि सारा अर्जुनआ उज्जैननि गोथार श्री महाकालेश्वर मन्दिराव बाहागो लादों आरो ब्रह्म आरतियाव बिथाङा खुलुमदों। मन्दिराव दावबायनायनि उनाव फावखुंग्रिया गावनि मोन्दांथिखौ गोसो गोरबोजों फोरमायथिदों। खौरां एजेन्सि ANIआ लानाय मोनसे मोगा-मोगियाव बिथाङा बुङो दि आंहा फोरमायनो थाखाय जेबो सोदोब गैया। इसोरनिफ्राय हांख्रायहरनाय लेखायै आं फैदों आरो आं बाहागो लादों। बे संसाराव बेनिख्रुइ साबसिन मोन्दांथि होनो हाया। आं जोबोद गोजोननाय मोनदों होनना सारा अर्जुनआ फोरमायथियो। सारा अर्जुनआ उज्जैननि महाकालेश्वर मन्दिराव आरज गाबो। महाकालेश्वर थानसालिनि बयनिख्रुइबो गोनांसिन फालिथायफोरनि गेजेराव भस्म आरतिया बेफोरनि गेजेराव मोनसे। बे आरतिखौ जोबोद गोथार ब्रह्म मुहूर्त थामहिनबा फुंनि 3:30 रिंगानिफ्राय फुंनि 5:30 रिंगासिम खालामनाय जायो। बे जर'खा समाव सिबियारिफ्रा इसोरनि बोर लानो थाखाय गोबां ज' जाफैयो। गुबुन गुबुन बोसोरफोराव होबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो एबसु एबा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनानै बांसिन नम्बर मोनना मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनगिरिफोरनि मुं एबा फारिलाइखौ फोसावबाय। मख'जाथावदि बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय बायदिनो एबसुआ देग्लायबो 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि थाखाय सायख'जानाय फरायसा फरायसुलिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। फारियै सेथियाव दङ सोमावसार बसुमतारी, जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम स्कुल, चिरां बिजनीनिफ्राय गासै 600 नम्बराव बिथाङा मोनो 534 नम्बर, 89 जौखोन्दो। नैथियाव दङ संगीता बसुमतारी, UN एकाडेमि सुबनकाटा बाक्सा जिल्लानिफ्राय 533 नम्बर मोनो, बिथाङा 88.83 जौखोन्दो मोनो। थामथियाव दङ दावगासार नार्जारी, बड'फा मेम'रियेल स्कुल क'क्राझारनिफ्राय, बिथाङा मोनो 532। दीपारानी बसुमतारी ब्रैथियाव जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम स्कुलनिफ्राय चिरां बिजनी 530 नम्बर मोनो 88.33 जौखोन्दो। ब्रैथियाव दङ सोरांसा बसुमतारी गुरुदेव ब्रह्म बोर्डिं स्कुल चिरांनिफ्राय गासै 600 नम्बराव 530 नम्बर मोनो 88.33 जौखोन्दो।
बाथियाव दङ सुजुमा मोसाहारि UN एकाडेमि नावकाटा उदालगुरि जिल्लानिफ्राय गासै 529 नम्बर लाखिनो हायो। बाथियाव आरोबाव जायगा मोनबावनो हादों उत्पल बसुमतारि UN एकाडेमि बरपुख्रि बिश्वनाथ जिल्लानिफ्राय 529 नम्बर मोनो गासै 88.17 जौखोन्दो। दथियाव मोनो केनित ब्रह्म UN एकाडेमि क'क्राझार जिल्लानिफ्राय गासै 528 नम्बर 88 जौखोन्दो। स्निथियाव दिपानिता बसुमतारि बक्टपारा HS स्कुल बक्टपारा उदालगुरिनिफ्राय गासै 527 नम्बर। स्निथियाव सानै बिजाथिफोरा मोननो हायो स्वर्णलता नार्जारि PM श्री दक्षिण बिजनी हाई स्कुल चिरांनिफ्राय 527 नम्बर। दाइनथियाव मोनो अमिषा बसुमतारि UN एकाडेमि जालागाव बाक्सा जिल्लानिफ्राय। गुथियाव मोनो बिनिता रानी ब्रह्म UN एकाडेमि सुबनकाटा बाक्सा जिल्लानिफ्राय 525 नम्बर। जिथियाव सानै बिजाथिफ्रा मोननो हादों ओम प्रकाश मोसाहारि UN एकाडेमि बागानपारा बाक्सा जिल्लानिफ्राय। सोरजि बर' UN एकाडेमि जलागाव बाक्सा जिल्लानिफ्राय। थांनाय 9 एप्रिलाव आसाम विधानसभा बिसायख'थिया जादोंमोन, नाथाय बिसायख'थि जोबनानै थांखांनायनि उनावबो BTC आरो आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव गुबुन गुबुन पार्टिनि गेजेराव सोमजिनाय दावराव-दावसि आरो गाग्लोबलायनाय जाथाय सोमजिनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेबादिनो बिसायख'थि बारलांब्लाबो एबा बिसायख'थि जोबनायनि उनावबो हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव बिसायख'थिजों लोब्बा थानाय हिंसायारि जाथाय जागासिनो दं। बेबादिनो डिमा हासाव जिल्लायावबो बेफोरबादि हिंसाखौ लानानै गोख्रों फिनजाथाय जानायखौ नुनो मोन्दों। शुक्रबारनि मोनायाव NPP नि बिजाथि दानियेल लांटासा बिथाङा पुलिसनि खाथियाव फैदोंमोन। दानियेल लांटासाया BJP नि मावथिफोरनि हेंथायै हाफ्लं सदर पुलिस थानायाव अजद होदों। अजद होनाय बादिब्ला बृहस्पतिबारखालि भट होखांनायनि उनाव न' फारसे थांबाय थानाय समाव NPP दोलोनि माखासे मावथिफोरखौ BJP नि मावथिफोरा गाज्रियै गाग्लोबदों। बे जाथायाव गोबां NPP नि दोलोनि मावथिफोरा गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय मावथिफोरा दासान्दि फाहामथाय लागासिनो दं। सासेखौ गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय गुवाहाटी फारसे दैथायहरनाय जादों होनना फोरमायदों दानियेल लांटासाया। BTC आव फिन आरोबाव सोमजिदों न' सावलायनाय जाथाय। गरिसर थानानि बेन्दोंआव थानाय रौमारि गामियाव मैया मोनाबिलि समाव न' सावलायनाय दुंहाव थासारि जादों। बाङालि आरो मुसलमानफोरनि गेजेराव गिबियाव दान्थे बिदान्थे जालायग्रोयो, उनाव बाङालिफ्रा मुसलमाननि न' सावनानै सेवहांगार खालामो। दायो मोन्नैबो हानजा एबा मोन्नैबो हारिया रागा जोंखांदों। थासारिखौ सामलायनो थाखाय गोजौ थाखोनि बिबानगिरिफ्रा बे समाव सुलाद लादों होनना मिथिनो मोन्दों। सिलचर पुलिसा आयेन बेरेखा फेग्रा मुवानि हेंथायै अपारेशन खालामनाय समाव गोबां बिबांनि हिर'इनजों लोगोसे सानै सुबुंखौ खानो हादों। उफ्रा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट रजत पालनि दैदेननायाव सिलचर सदर पुलिस थानानि बिबानगिरि उत्तम अधिकारी आरो SI सुभाजित दत्तजों लोगोसे पुलिसनि मोनसे हानजाया बारिकनगराव सिग्रोमो आरो हिर'इनखौ जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला सिलचर फारसे फैबाय थानाय बाइकनिफ्राय हिर'इनखौ बोखांनो हायो। पुलिसा हिर'इनजों बुंफबनाय मोन 19 साबोनि बाक्सुफोरखौ मोनो एबा बोखांनो हायो। बाक्सुफोरनिफ्राय गासै 216 ग्राम हिर'इन बोखांनो हादों। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला जब्द खालामनाय हिर'इननि बेसेना 1,08 लाख रांसो जागोन। फारसेथिं ड्राग्स जगायनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ हमदों। हमजानाय सुबुंफोरा जाबाय सनाय पुलिस थानानि खोला महनपुरनि जुबेद आहमेद लस्कर आरो हैलाकान्डी जिल्लानि कातालसेरानि बुरहान उद्दीन। बिसोरनिफ्राय गंनै मबाइल, 500 रांनि नोगोद केस आरो हिर'इन जगायनो थाखाय बाहायनाय AS24L984 नम्बरनि बाइकखौ बोखांनो हायो। दासान्दि पुलिसा सिलचर पुलिस थानायाव हमजानाय सानै सुबुंखौ सोंथि खालामगासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोन्दों। जोबथारनायाव सफैलायबाय 13थि बावखुंग्रि फोरबो 2026 नि। गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो गाजा गोमजायै बायदि रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजागोन बावखुंग्रि फोरबोआ। 12 अक्ट' खालारनिफ्राय 14 अक्ट'सिम रंगिना संगिना हाबाफारिजों क'क्राझार सहरनि साखाथि हरिनागुरियाव थानाय बावखुंग्रि हाजोनि नामदानियाव खुंफुंजागोन 13थि बावखुंग्रि फोरबोआ गोदो गोदाय एबा आजौ आजैमोननि समनिफ्रायनो बैसागु फोरबो सफैनायनि आगोल आगोल संक्रान्ति सानाव बावखुंग्रि हाजो गाखोनाया जायोमोन होनना मिथिनो मोननाय जायो।
एबा मिथिनो मोननाय जादों। गोबाङानो फोथायनायबो दङ दि बावखुंग्रि हाजोआ 3 बोसोर गाखोयोब्ला गोसोनि साननाय लुबैनाय गासैबो जाफुङो आरो गोसो थोनायखौ मोनफुङो होनना। 4000 मिटार जौथाइनि बावखुंग्रि हाजो थिखिनियाव दं शिब मन्दिर आरो बाथौ। गोबां रायजो राजाफ्रा लोब लोब हाजो गाखोना गोजोननाय फोरमायो। दिनै आसामनि श्रीभूमि जिल्लायाव थानाय मोनसे बौद्ध मिरुआव बोध होनाय हाबाफारि जादों। मख'जाथावदि श्रीभूमि जिल्ला कमिशनार प्रदीप कुमार द्विवेदी बिथाङा मिथिहोयो दि नांगौ रोखोम रैखाथि राहा खालामनानै गोजोनै बोध होनाया सोलिदों। बिबानगिरि आरो पुलिसनि रैखाथिनि सिङाव गासैबो गोजोनै लाखिदों। बोध होनाया गोजोनै आरो रैखाथियै खुंफुंजादों होनना बिथाङा बुंदों। बिथाङा बुंबावदों दि 9 एप्रिल खालि बोध होनाय समाव दावराव दावसि जानायनि थाखाय भारतनि बिसायख'थि आय'गआ फिन आरोबाव बोध होनो बिथोन होदों, जेराव 9 एप्रिल खालि श्रीभूमि जिल्लानि मोनसे बोध मिरुखौ दोनथ'नाय जादोंमोन, जायनि थाखाय दिनै बोध होनाया फिन जाफिनो आरो गोजोनै खुंफुंजायो। बेयो दिनै 239 बेबिलियन हाई इंलिश स्कुलनि बोध मिरुआव फिन बोध होनो थाखाय सा 599 बोध सोगिरिफ्रा गावसोरनि बोधखौ गोजोनै होयो होनना बे समाव मिथिनो मोन्दों। आसाम एसेम्ब्लि बिसायख'थिखौ लानानै दासान्दि समाजारि बिजोङाव गोसारदों। बिसायख'थिनि फिथाइ एबा रिजाल्ट होयैनि सिगांनो एक्जिट पोल। बेबादिनो बिटिसिनि मोन 15 एलएसिखौ लानानैबो माखासे सुबुंफोरा समाजारि बिजोङाव फोसावदों। एक्जिट पोल बेखौनो लानानै दिनै नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों। जों मिथिगौ आसामजों लोगोसे भारतनि मोनबा रायजोनि एसेम्ब्लि रिजाल्टनि फिथाइखौ एबा एसेम्ब्लि बिसायख'थिनि फिथाइखौ फैगौ 4 मे खालाराव फोसावनाय जागोन। बेनि अनगायै माखासे रायजोआव दासिमबो बिसायख'थिया खुंजायाखै। मख'जाथावदि एसेम्ब्लि बिसायख'थिया थांनाय 9 एप्रिल खालाराव आसाम, केरेला आरो पुडुचेरीआव खुंफुंजाबाय। फारियै आसामाव गासै 126 बिधानसभा बियाबाव खुंफुंजायो। केरेलायाव 140 आरो पुडुचेरीआव मोन 30 बिधानसभा बियाबाव बोध थुनाया जोबनानै थांबाय आरो फैगौ 4 मे खालाराव फोसावनाय जागोन बोर्डनि फिथाइखौ। नाथाय बोर्डनि रिजाल्ट फोसावैनि सिगांनो दासान्दि बिटिसिनि खुंथाय सोरखाराव थानाय बिपिएफ पार्टीनि माखासे सुबुंफोरा एक्जिट पोलखौ ओरैबायदि फोसावदों दि बिपिएफआ मोन 11, बिजेपिआ मोन 4 आरो इउपिपिएलआ 0 बेबायदि फोसावनायखौ नुनो मोन्दों। आरो बेराफारसेथिं बेरेखा दोलोनि एबा इउपिपिएल पार्टीनि आईटी सेलफोरा एबा सुबुंफोरा फोसावनाय एक्जिट पोलनि बायदिब्ला मोन 15 बिटिसि एलएसिनिफ्राय इउपिपिएलआ मोनगोन मोन 9 मासि, बिपिएफआ मोनगोन मोन 3, बिजेपिआ मोनगोन मोनसे, कंग्रेसआ मोनगोन मोनसे आरो आरडीआबो मोनगोन मोनसे। नोंथांमोना बेबादि एक्जिट पोल फोसावनायखौ लानानै मा फोरमायगोन? थारैनो फैबाय थानाय 4 मे खालाराव फोसावनाय रिजाल्टजों बेबादि एखे रोखोमनि एबा एखेयैनो बोर्डनि फिथाइ मोनगोन होनना नोंथांमोना सानो नामा? बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। मख'नो गोनांदि फैगौ 23 आरो 29 एप्रिल खालाराव आरोबाव आसाम, केरेलायाव जानाय बायदिनो मोननै रायजोआव खुंजागोन बिसायख'थिया। फारियै 23 एप्रिल खालाराव तामिलनाडु आरो 23 आरो 29 एप्रिल खालाराव वेस्ट बेंगलाव खुंजागोन बिसायख'थि, जाय बे मोननै रायजोखौ लाफानानै जयैनो मोनबा रायजोनि बिसायख'थि रिजाल्टखौ फोसावनाय जागोन। मानसि बुथारनानै खारखुमानानै दं सासे दायनिगिरिया। सावगारियाव नुनाय बर' सुबुङा थांनाय 9 एप्रिल खालि सासे मानसिखौ एबा सुबुंखौ गारिजों सौख्लायनानै जिउ फोजोबनानै खारखुमानानै दं होनना बे समाव मिथिनो मोन्दों। सौग्रावनाय जाथाया जादोंमोन सनितपुर जिल्लानि गरमारा तिनिआलियाव, जायखौ ओनसोलनि थागिबिफ्रा फोरमायथिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बे दायनिगिरि सुबुङा सनितपुर जिल्लानि गरमारा माद्रबिल गामिनि थागिबि मनजय सोरगियारि होनना मिथिनो मोन्दों। बेनिखायनो सोरबाफोर दायनिगिरिखौ बहाबाफोर नुयोब्ला 7896832223 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायदों। गंसे निखावरि नखराव जोनोम मोननाय कुइन बेगमनि मोनसे थुलुंगाखांथाव खौरां। सांग्रेमाखौ बथलाव सोनानै सांग्रेमानि सोराङाव फरायनाय आरो अखाफोरनि सोरांजों फरायनाय लखिमपुर जिल्लानि कुइन बेगमा 82 जौखोन्दो लानानै बे बोसोरनि मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानो हादों। बिथाङा आदर्श गोजौसिन फरायसालिनिफ्राय मोनब्रै आयदायाव लेटार नम्बर लानानै 82 जौखोन्दोजों मेट्रिक आनजादखौ सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाया गाव आरो नखरनि सोद्रोमा, गाहायै बिमा आरो मेगननि खुसिनि मोदै लाबोनो हादों। निखावरि नखराव जोनोम मोनोब्लाबो गोब्राब नाजानाय आरो नांथाबनाय थायोब्ला जाफुंसारनो हायो।
बेखौ फोरमान खालामदों लखिमपुर जिल्लानि कुइन बेगमा आरो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि बुङो दि सांग्रेमाखौ बथलाव सोनानै सांग्रेमानि सोराङाव फरायदोंमोन आरो अखाफोरनि सोरांजों फरायदोंमोन बेबायदि बुङो कुइन बेगमा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।